ओरैसो थाखुमाबाय माबाया गावहानो लाखुमाजोबो नै लोगोफोर जोंहा मन्दिर खुलुमनो फैदों दुर्गा मन्दिर फार्स्ट गेट मोनबाय रुप'यि मन्दिराव फैदों जों लोगोफोर ओमफ्राय नैबे बाङालिपारानि फार्स्ट माबा मोनबाय आरो मन्दिर मोनसिगोन नै मोनबाथाय खोन्थागोन र' फार्स्ट मन्दिर मोनबाय नै लोगोफोर बेयो बाङालिपारानि गासिबावबो खुलुमगोन मोनथामावबो नै बेयो बाङालिपारानि आरो लोगोफोर Bos, asa ki asere? Khansama asa ki? Right eh? Oh. Rupine apin ro. Iku sajayakin ini wargedane hoyakhै iyaw. नै सेकेन्ड मन्दिर मोनबाय बाङालिपारा। बाङालिपारा सेकेन्ड मन्दिरखौनो बहायाखै खोमा। रुप'यि थांगोन जों डाइरेक्ट। लामायाव जुलापि एवदों नै बाङालिपारायाव। साइकेल बेरायनो नारदों नै रुप'यि मन्दिर खुलुमफैदो लोगोफोर। हायथुमसो माने आवगायलाङो गारि फैदो रुप'यि दैमा बेयावनो फोजावो गहायखो दाबो फोजावो रुप'यिया हा रुप'यि दुर्गा मन्दिर Lion. Jilapnya beसे beसे le? 40. Iya beसे, iya beसे. Naikkan langsung, kos. Naikkan langsung. Ngambil kaki nih, pas. Gorom na? Iya, ekdom thanda disana. Gorom gana hoga. Masuk masuk nih,